खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 जानुवारि 2023 बाराय जाबाय समबार दिनै मागो दमासनि 1 खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआरनि एमसिएलए खौ हुमखि होदों। बिटिआरनि एमसिएलए माधव छेत्री बिथां न'आव सिनाय मोनि सुबुंफोरा इउपिएल मुर्दाबाद माधव छेत्री हुसियार लिरनानै गोसोम गाबनि फिरफिला गायनानै गालांदों। नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै आसामनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। गिथाव बाथाव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रा ओनसोलाव थांनाय हराव अर्चना तिरंपी मुंनि सासे आइजोनि भारा होनाय न'आव गिथाव बाथाव अर खामनानै गोबां लाख रांनि धोन सम्पथिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो बे अरा गेस सिलिन्डार ब्लास्ट जानानै खामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे अर खामनाय जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै। मोनसे दुखुनांथाव जाथाय आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा जादों। भारत भुटान सिमायाव थानाय फेरगावनि टेंकी बस्तियाव हाग्रानि मैदेरनि उदखारि सोमजिदों आरो हाग्रानि मैदेरनि उदखारियाव सासे बर' आइजोआ अबथिरायै जिउ गोमादों। उन्दुबाय थानाय समावनो जयमती बर' मुंनि सासे आइजोआ अबथिरायै जिउ गोमादों। लोगोसे बे ओनसोलाव सानफ्रामबो मैदेरनि उदखार सोमजिबाय थायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि मरिगाव जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। आसामनि मरिगाव जिल्लानि राजा लामायाव गंसे धोरोम सिबिग्राफोरनि गारिया मागो दमासनि मुङाव लहित दैमायाव दुगैनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बिसोरनि गारिया गुबुन गंसे ट्राकजों मोगा मोगि खर'जों खर' हरखाबै सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 14 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनाय 3 सुबुंनि गेजेराव सासे सुबुंनि मुङा जाबाय भुपाल अधिकारी, नाथाय गुबुन 2 सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय लानाय जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।